আগতে 17 বছৰ দিন আমি BPF-ত আছিলোঁ আৰু 17 বছৰ দিন BPF-ত থাকি উঠি এতিয়া আমি UPPL-ত আহিলোঁ। BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा 3 बोसोर BTR खुंथाय आबुं जाफुंसारजों लोगो हमलायनाय हाबाफारि दिनै उदालगुरि जिल्लानि भैरबकुंड बियाबाव BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया BTR खुंथायनि जाफुंसार 3 बोसोर आबुं सान खुंनायजों मावथि फारियाफोरजों लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंदों। हाबाफारिखौ खुंफुङो साबखाथियाव थानाय BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमानि मावख'नि लांगोना फोथाराव। बे हाबाफारियावनो BPF राजखान्थि हान्जा नागारनानै UPPL राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै गोबां सुबुंफोरा जयनिं जाफैनायखौ नुनो मोनो। उद्देश्य আছে নেকি কিহৰ কাৰণে UPPL কৰিলে আকৌ আপুনি তাৰ আগতে হয় নিশ্চয় ইয়াৰ আগতে 17 বছৰ দিন আমি BPF-ত আছিলোঁ আৰু 17 বছৰ দিন BPF-ত থাকি উঠি এতিয়া আমি UPPL-ত আহিলোঁ। ইয়াৰ উদ্দেশ্য হ'ল যেহেতু আমাৰ গাঁৱত 17 বছৰ দিন ডেভেলপমেণ্ট কাম হোৱা নাছিলে আৰু সেই ডেভেলপমেণ্ট হোৱা নোহোৱাৰ কাৰণে এতিয়া আমি নিজ চকু দি এই 3 বছৰ ভিতৰত আমি দেখিবলৈ পালোঁ আৰু এতিয়া যিটো দেখিবলৈ পাই উঠি আমাক মনত শান্তি ভাল লাগিলে যাতে আমি ভাবোঁ আমাক দেখি আকৌ এই পাৰ্টিত যোগদান কৰে। এইটো যেতিয়া আমি যোগদান কৰিছোঁ এইটো কোনো পাৰ্টিৰ স্বাৰ্থৰ কাৰণে নহয়, ব্যক্তিগত স্বাৰ্থৰ কাৰণে নহয়। আমি আজি পাৰ্টিত যোগদান কৰাৰ কাৰণটো হ'ল আমি ৰাজ্যৰ স্বাৰ্থৰ কাৰণে। যিহেতু আমি ক'ব গ'লে বা চাব গ'লে আমাৰ NC চিকাৰীডাঙা গাঁওবাসী ৰাইজে বহুত আগৰে পৰা বহুত দুৰ্ভগীয়া হৈ আছে বুলি আমি ভাবোঁ আৰু এতিয়া 3 বছৰ ভিতৰত যিটো ডেভেলপমেণ্টৰ কাম যিটো চাবলৈ পালোঁ আমাক বৰ শান্তি আৰু সেয়ে গতিকে এতিয়া আমি UPPL-ত যোগদান কৰিছোঁ। BPF এৰিয়া আমি থেংক ইউ। बे हाबाफारियावनो BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारि मिरु भेरगाव आरो उदालगुरि जिल्ला बियाब आरो गोबां प्राइमारिनि दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारि बिथाङा खौरांगिरिनो फोरमायनाय रावखौ मिथिना लानि फै। আমাৰ কৰ্মীসকল যাবাই আমি অন্তৰিকতাৰে আজি আপোনালোক সকলোকে আমাৰ UPPL, BJP আৰু CSP বিভিন্ন ৰাজনৈতিক হাঞ্জা জজানাनै এই মুহূৰ্তটো চৰকাৰ দানে আজি আমাক দিলে ইয়াৰ কাৰণে আপোনালোকক বছৰথাম কমপ্লিট जासिगोन आरो কিছু বাকি দंबावो मानोना डिसेम्बरनि लास्टआव परीक्षा जाय इलेक्शन जादोंमोन आरो डिसेम्बराव अतिक्रम হ'বলৈ গৈ আছো सरकार दाजेनो मास मोननैसो दंबावो तथापि जों एबार 3 बोसोर कमप्लिट जाबाय আমি কমপ্লিট সম্পূৰ্ণ दिनै কৰিব 3 সক্ষম बोसोर হ'ম। जोबनायनि थाखाय কিন্তু তাৰ আগতে অতি সময়টো চাই পেলাই যে আমাৰ कमप्लिट जानाय हिसाबै जोंनि मोनसे हाबाफारि আমাৰ মাজত এটা बेनिखाय আমাৰ बे हाबाफारिखौ लानायनि कारन जाबाय जे আমাৰ মাজত बे 3 बोसोर जि सरकार सोलिदों सरकार আৰু লগতে আমি একেলগে সমমিল হৈ পেলাই আগন্তুক দিনবিলাকত আমি একেলগে কাম কৰি যাব পাৰোঁ ইয়াৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি सरकार दानो जाफैबाय दैथायहरदों बिथांमोनजों गसंफानानै बिथांमोनखौ हेफाजाब मदद होनायखाय बिथांमोन साबायखर होदों आरो लोगोसे बिथांमोनखौ खावलायदों बेखौ आसा खालामदों फैगौ समफोराव जोंनि रायजो राजाफोरनि वार्डफोरा निराश जायालासेनो गोख्रों गोसोजों खामानि मावनो हायो आरो गोदान गोदान माबाजों आसनिजों जिहेतु लाबोबाय दं बे आसनिफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव जाहाथे प्रसार खालामनो हायो आरो बेनि गेजेरजों रायजोफोरखौ जोंनि UPPL-नि बागै जे बिथांमोना जाहाथे बांसिन मदद खालामो बेखौ प्रसार खालामनानै
दिनै रायजोफोरखौ बेयाव ज' जथुमनानै थांनाय बोसोरनि जोंनि एक्टिभिटिसफोरखौ फोरमायनायजों लोगोसे जों जे गोदान गोदान आसनि लाजों BTR सरकारा निजस्व किसुमान स्किम लानानै रायजोफोरनि गेजेराव हाबगासिनो आरो हाबलांबाय थागोन बेखौ फोरमायनायनि थांखिबो जों बेवहाय लाफानाय जादों बेनिखायनो जों आसा खालामदों जे जोंनि सरकारा 5 बोसोर थाखाय बेफोर सरकार दायाखै आरो फैगौ समाव सरकार दाबावनो हागोन आरो रायजोफ्रा दिनै दासिमबो जों गसंनानै दं आरो रायजोफोरनि गेजेराव मोनसे जाग्रता सचेतनता लाबोनो थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ 3 बोसोराव मा এই চুক্তিৰ দফাবিলাক ইমপ্লিমেণ্টেশ্যন বা ৰূপায়ণ কৰিবৰ কাৰণে যি বিটিআৰ চৰকাৰে হাতত লৈছে BTR सरकार हिसाबै थांनाय 5 बोसोराव যদিও চুক্তিমতে আজিলৈকে আমাৰ অঞ্চলত কিছুমান 1000 किलोमिटारनिख्रुइ बांसिन गोलाव लामा बानायबाय बेनिफ्राय जौसेनिख्रुइबो बांसिन आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय कमिउनिटि हल लुनाय जाबाय 200निख्रुइ बांसिन कमिसन ग्राउन्डखौ जों बानायनाय जाबाय आरो जौसेनिख्रुइ बांसिन जों अपेन कालचारेल स्टेज बानायनाय जाबाय प्राय 1000 स्कुल न' रिपेयार खालामनाय जाबाय एजुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय आरो 1000निख्रुइबो बांसिन फिसा फिसा कालभार्ट जों बानायबाय आरो बिनि अनगायैबो जोंहा BTR सरकार हिसाबै निजस्व जिखिनि आसनिफोर दं जेरै केन्सार बिथांखि माइनाव माइनाव बिथांखि बेनिफ्राय सुपार 50 बेनिफ्राय जोंहा आइ अनसाय बिथांखि बेबायदि गोबां बिथांखि निजस्व स्किम लानानै जों रायजो राजाफोरनि गेजेराव हाबगासिनो दं आरो रायजोफोरखौ जों बेबायदि निजस्व स्किमजों फ्लेगशिप स्किमजों जों रायजोफोरनि गेजेराव हाबनानै मदद हेफाजाब होनाय खामानि मावगासिनो बेनिखायनो जों आसा खालामो जे रायजोफोरा जथेस्थ उपकार जादों आरो जों फैगौ समाव जिहेतु आरो बोसोरनै दंबावो आरो बे बोसोरनैनि गेजेराव जों गोबां खामानि मावलांबाय थागोन आरो जों आसा खालामदों अन्ततः मेजर जिखिनि आंखाल दंमोन जिखिनि जेंना दंमोन बेखौ जों फैगोन 2 बोसोरनि गेजेराव फोसाबजोबगोन हातत লৈছে আৰু এই কামটো কৰিবৰ কাৰণে মুখ্য দায়িত্ব মাवनो गोनां दं बेखौ जों बर्तमान মই কামটো কৰি আছো আৰু আমি আশা কৰো যে এন্টায়াৰ টিম আমাৰ BTR इमप्लिमेन्ट जों होथ'वाखै होनाय जागोन চিফ সাৰৰ লগতে बाकी जोंहा दं बेनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि माखासे BTC बा BTR एकर्डनि माखासे मेजर मोननैसो माबा दं दङ क्ल'ज एन्ड सेक्सन बिसोरखौ इमप्लिमेन्ट जों खालामगोन जोंहा प्राय बांसिन पार्टआनो इमप्लिमेन्ट जाबाय उन्दैसो बाखि दङ एसे मेजरानो दं बेखिनिखौ जों इमप्लिमेन्ट पेकेजफोरनि प्रभिन्सियेल खालामनाय माबानाय बेखिनि प्रब्लेम दं बेनिफ्राय जोंहा बे गामि ओनसोलखौ जों स्मल इन्डास्ट्रि गायसननायनि गेजेरजों मोनसे इक'नमिक मोनसे रिभलिउसन लाबोनायनि मोनसे जा प्लानिं दं बेखिनिखौ जों मावफुंगासिनो बिनि बे इनफ्रास्ट्राक्चार गायसननो जों नाजागासिनो आरो बेखिनिखौ जों जाफुंहोनो हायोबा अन्ततः गामि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रावनियावबो सोनारनाङालासे थांना थानो हानायनि जिखिनि राहा जों होनो नागिरदों बेखिनिखौ साक्सेस बेखिनिखौ मावफुंनो गोनां जोंहा बाखि दंबावो आरो बेखिनिखौ मावफुंनो हायोबा जों फोथायदों जे BTR ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा अन्ततः दा जिबायदि बिथिंनो गोनां जायो हेफाजाब लानो गोनां जाबायदि हेफाजाब लानासो गावनि आथिङाव गाव गसंनानै थांना थानो हानाय बेबस्थाखौ जों होनो हायो रायजोनि अनसायनाया माबायदि आरो रायजोफोरनि 3 बोसोर ৰূপায়ণ কৰাৰ ক্ষেত্ৰত আমি যে ব্যৰ্থ হৈ আছো এনে কথা নহয় थांनाय बोसोर सम जिहेतु रायजोजों बांसिन सिथाबनानै थायो गामि गामि हाबनानै रायजोफोर जायो बेवहाय रायजोफोरनि जिथु मदद जिथु हेफाजाब बे थारैनो मोजां आरो कुनु रायजो राजाफ्रा बे BTR सरकारनि सायाव जेबो आपत्ति गैया कमप्लेन खालामाखै जोंनि पार्टि वार्कारफ्रा सोरबा सासे सोरनि आपत्ति खालामो खामानि मोनाखै स्किम मोनाखै होननानै जोंनि पार्टि वार्कार कमप्लेन मोनसे मोननै फैयो खिन्थु रायजो राजाफ्रा कमप्लेन दासिमबो मोनाखै रायजोफ्रा गोजानायैनो दं 17 বছৰতো তেওঁলোকৰ কিছুমান